जों मालाय लोगो सानजों ओमफ्राय टाइपबो जालायलायो सानजों गेलेग्रा सिखलायनानै सियाराव गाखोलायनानै बना थावा मिन्थिला लोगोफोर बानायनाय गैया खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' मर्निंमोन अखा हागासिनो दं आरोना एसे एसेनै नुगासिनो दंना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामबाय मर्निं स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव जों नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मा खालामलांनो हाया नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलायदो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे नै एसे अखा हागासिनो दं आरोना लोगोफोर मा होनबावनो जोंना आसोलावबो उन्दुदों सियाराव गाखोलायनानै मोसेबो लांफाबाय मर्निं ना उन्दुनानै दं आरोना टेबोल टुल फिसाखौहाय आरामसे सुना दोनफैबाय आं नैबेयावनो फोरानबाय आं नैबेयो मा नाङामोनथाय खारला गोसोम माबा कालार नांनाय बायदि नैबेबो एसे बायबाय नैबेयावहाय नङा होमबाबो जिराय जायो आरोना सुना दोनबाय आं अखाबो हाबाय थादोंना लेथ्रा जानायखाय एसे रानथोंसै इयावनो ओमफ्राय लोगोफोर बेड निउस आरोना दिनै गारियानो जोंना स्टार्टआनो जाला मिन्थिला मा जाखो हासबेन्डआ माने दस्राजोंसो थांनांबाय आरोना जाया स्टार्टआनो जाया लोगोफोर मा होनबावनो आरो स्टार्टआनो जाला आरोना लोगोफोर जाया नै निउट्रेलाव दंबाबो नै जाया मा होननो आरोना बे सुइचआनो गाज्रि जाखो ना माखौ मिन्थिला बुंनो हाला ओरैबायदि बेड निउस लोगोफोर बुंनांला आरोना गारियानो मा जाखो मिन्थिला माने बे सुइचआ गाज्रि जाबायदां आरोना बेखौनो आंथ' मोजाङै मिन्थिया जिखुनु जाया बोराया गाज्रि जादों होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय अखा बोथोरबो ना अखा सियो आरो मायो बेजों गाज्रि जाबाय खोमा मिन्थिला आङो ओमफ्राय माने डिउटियाव मैयाथ' मोजां ओरैनोथ' दाख्लै आं खोन्थाखादोंना स्टार्ट बन्द' जाबाय थादों गारिया होननानैहाय जाया माने नारबा स्टार्ट जायो ओमफ्राय माने बन्द' जाफिनबाय थायो आरोना स्टार्ट जाबाबो माने गारिया दुङागौ माने बन्द' जाबाय थायो ओमफ्राय उपाय गैया माथो खालामनो बेवाइजों दोनलांजाबाय ओमफ्राय दायो फैनायाव गाव टट'जों फैयो ना थाबायबोयो आं बेखौ मिन्थिला गोजानबो जायो एसे ओमफ्राय टट'जों माने फैयानो आरोना बियो टट'खौनो गाखोआ मा होननांगौ बुंनांला आरोना बायोनो गाव टट' गाखोनो नांगौबा थाबायगोन साइकेलजों थांगोन होनबाबो टट'जों थाङा आरोना ओरैबायदि जारला ओमफ्राय उपाय गैया दाथ' आं होनदों आरोना थांदो दा जुदि फैनायाव टट'जों फैदो होननानै ओमफ्राय ओरैबायदि मा जादों होनबा गारिया माने नारनानैहाय स्टार्ट जाबायमोन नालाय बै लामायावसो मा होनो बै एसे जोंनि लामा न'नि मोननै मोनथाम बै जे दै जे जायो लामाया बेसिम बिनि एसे सिगाङाव आरोना ओमफ्राय आङो साथाबो हरफानो रोङासै जेबो हरफानो रोङासै जिखुनु जाया बेवाइबो थांबाय नालाय बेजों आङो थांफादोल' होननानै थिनहरनो रोंबाय ओमफ्राय रेइनकट लादोंमोन बियो बाइकजोंहाय माने दा फैनायाव जुदि बायसान्स अखा हायोबा गानबोगोन होननानैहाय ओमफ्राय रेइनकटबो गालांबाय आरो आं साथाबो हरनो रोङासै मिन्थिला दा माजों फैगोन गावसो मिन्थिगौ टट'जों फैबाथ' साथा नाङा बाट टट'आबो बिसोरजों थांलाबाया बिथोरा नालाय नुखादोंना नोंसोरो माने थाङो थांनाया बबेबा समाव होनबाबो आसा खम आरोना बांसिनानो ससे थाबायलायनानैसो मोनगोन बेबायदि ओमफ्राय अखाया जुदि बुरजा हायो मिन्थिला आरोना दा माजों फैयो अखायाथ' एसे हादों आरो बोथोराबो मोजां नङा वेदारा एकदम माने गोसोमनो बुंनो हाला आरोना लोगोफोर मा जायो नायनोसै गारियाथ' जाथ'खानाय नंला थाथ'नोसै जेब्लासिम बानायनो हाया बिदिनो थाथ'सिगोन आरोना ओमफ्राय जे जिनिसखौ नांगौ बे जिनिसाबो माने गाव जेराव बाइक बानायहैयो बेयाव गैया ओमफ्राय शरुमावसो अर्डार होनांगौ होनदों गाव दा मा होनो अर्डार होयो ना होआ ना मा दासान्दिथ' एसे जोंहा मानि प्रब्लेमबो जागासिनो दं नालाय नायनोसै मा जायो गारिखौ दोनथ'यो ना बानायो गाव मिन्थिसिगोन आरोना आं दा जेबो बुंथ'नो हाला लोगोफोर स' नै लोगोफोर थालिर थाइसे लाबाय आङो ओमफ्राय बेनिफ्राय बानलु सामब्राम लाबाय बेनि बरा खालामगोन आरोना आङो थालिरनि माने आङो बरा खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर थालिरजोंहाय ओमफ्राय एसे माने
मैदा एसे होनानैहाय बरा खालामगोन आङो गोथाव जायोना जाया दा दिन्थिगोन आं लोगोफोर नोंसोरनो जेबो देलायाखैनो आङो ओमफ्राय बोरैबा फुरखावखाव होनथारदों गाज्रिनो बरा थावना थावा मिन्थिया आङो बानायनायसै आं सिगांबो बानायखांबायमोन गोथाव मोन्दोंमोन जानो थालिरनि बरा बेखायनो दा खेनसे बानायबावबाय आं थावना थावा मिन्थिला लोगोफोर बानायनायबाय आङो जानाय नायनोसै दा गोथाव नुदों नुनायाथ' मोनसे जाबाय टेस्ट खालामनायनि गोथावानो जादों जानाया थालिरनिया एसे बोरैबा खैसिब खैसिब मोनजायो आं सिगांबो जाखांखाबाय सिगांबो बेबायदिनो मोनजादों गोथाव जामारोबो गोथाव मोनाखै सनालिनो होदोंमोन आं गोथाव मोनाखैनो जालाबायखाया बिदि पकराखौ आरोना बानायना लागोन र'गोबा दालिखौ मोनफिनगोन नै जारोम जारोम जालायलायनाय जाबाय जानि आङो लिक्सुआबो जायो एसे जानो लुगैदों बिसनाखौ बोखारना होबाय आं लेथ्रा खालामजोबो बेरायनो लुगैदों रेक्सुमोना थाबायदो दसे देरलाङो हासुयैनोसै रायलायबाय थौ थाबायदो फैदो रेक्सु फैदो फैदो गोरलै खारथारलांबाय नै गोरलै गोरलै थाइफ्रिबावदोंसो नै अखायानो नागाराखै दाबो बे मालायनि बाला बुलायाव गाखोना हासुलाबायो बे रेक्सुआ ओमफ्राय दालाङावसो फैग्रोमोना बेयाव मानो गाहैखो गोलैबा मा जानांगौ दैया नै ना दंना गैया नायलाय सनालि दैयाव ना गैयाहाय गैया फैद' नालाय बेना हासुनायासो जे आंनि फैद' जेराव मेरावनो हासुसोदला गुफुरखायनो थाब मैला जायो मैयासो जा मोजां थुखैबाय नालाय इनि खिबुआव माबा मैला नालाय लेथ्रायाव जिरायोना बियो हायावहाय दा थांसै फैद' बायहेरायावबो थाबायनोसो बाबावो आंना बाराखौबा गोलैगोनबो मोसालायदों हंलेया गलिबासो सनालिया मा मोनजाखो मा होखो जाफुं सनालिनो खाजा होदों मालाय लोगो सानैजों ओमफ्राय दायबो जालायलायो सानैजों गेलेग्रा सिखलायनानै मबाइल गोदान नङाथ' गोजामसो बे खाफारखौसो गोदान होदों दा आङो ओमफ्राय नोंना मोखाङा मा दख्ल' दाख्ला जाजोबखो आखायाबो दोलाजोबबावनाय नालाय आखाया मार दोलाया बबाव खारदावनानै दोलाया खारदावनायानो बारा नालाय हरलेक्ससो दा जायाखै मालायबा सोरनिबा पेकेट ओमफ्राय अबेयाव एफा बुरजा मेथाइ लानानै फैखो नोङो बारा जानो नाङाथ' बे थिंख्लां आसारसो जासुला रेक्सुआ खारफालांथारदों हनै बिसोरजों खिबुनो थांलामोन फैदो खमसे खमथ' नाथाय खिबु खारफालांबाय दा बै हायाव दागाहै फैदो रेक्सु थांला फैदो खारफालांथारबाय नुवाखै ओइ थाङा फैदो खारबोफिनथारगौनो फैदो लोगो जाथारदों बावलाय बे नों खाजा जानायखौसो बिदों बियो
स' लोगोफोर अबेबा नैबेयावहाय माबा थायो आरोना सुइस बायदि थायोनो बियो गाज्रि जादोंनो आंथ' मोजाङै मिन्थिला अबेयो मा जिखुनु जा बे भिडिअखौ आं बानायनायनि जाहोनानो जाबाय बेखौ आंनि हासबेन्डआ डिउटियाव दंमोन नालाय बिहरबाय थादोंमोन आरोना बे माबा जिनिसखौहाय अर्डार खालामनो थाखाय ओमफ्राय आं नोंथांमोननोबो देखायबाय जे बे जिनिसानो गाज्रि जादों होननानैहाय स' आं ससे क्लिप होफाबाय आरोना लोगोफोर